खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जों दा दखानाव थांनो नागिरदों आरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। बेरायहैनो नागिरदों जोंहा। हेलौ होन। हेलौ होनदो। थाइजाहैनो नागिरदों जोंहा होन। बिमायं फिसासो दे लोगोफोर। जोंना दखाना नोगोर गोजानखा। थाइजाहैनोसै होन। बाबा आयं नै बाबा गयबो जाबावो नै उन्दैया माखौ बेखौ लाया लाया पकरासो जाबावो उन्दैया चक्लेट होबाबो जाया जोंहा गय जाबायना आब' आमोनदो सासेथ' नै राबन फैफादों जोंजों नोगोर जाखायो नालाय मा मा लाखो मेथाइफ्राबो न'आव थांसै गय जानो थाबथादों जानो रोङानानो मिनिनानै थाबथादों आमोनदो नै नोंसोर जानो बा होन थाबायनोसो गाबावो उन्दैया